हेलो फ्रेंड्स खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो चेनेलाव फिन खेबसेबाव बे समाव बरायना लाग्रोनाय जाबाय। दिनै मोनसे पीएम किसाननि गोदान आपडेट सफैदों लोगोफोर। जोंहा दा बैसागु बोथोर नङा होमबा, नोंथांमोना गोजाम बोसोरखौ बिदाय हरनानै गोदान बोसोरखौ गाजा गोमजायै बरायना लाबाय आरो नोंथांमोननि हान्थिनाय लामाफोरा जाहाथे साफ्रोमनियाबो सोरांनि लामाजों नोंथांमोना रंजा बाजायै नोंथांमोना बारहोलांनो हायो। नोंथांमोननिसिम आंनिफ्राय बेखौनो आसा खालामनाय थाबाय लोगोफोर। दा भिडिअखौ जागायनायनि सिगां आं नोंथांमोननिसिम मोनसे खावलायहरनो सानदों जे नोंथांमोना बे डिजिटेल आपडेट इउटुब चेनेलखौहाय गासैबो आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय। नोंथांमोना गोबाङानो दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखै। दा जोंहा पीएम किसाननिफ्राय गोदान मोनसे इम्पर्टेन्ट बिग ब्रेकिं निउज ओंखारनानै फैलायबाय। दा नोंथांमोननि पीएम किसाननि फैसाया मोनसिगोन, बारा गोबाव सम गैलिया लोगोफोर। दा नोंथांमोननि 20 किस्ति पीएम किसाननि राङाहाय नोंथांमोना मोननो थांगासिनो दङ। बारा गोबाव नोंथांमोना नेनांला, बारा गोबाव सम गैला नोंथांमोननियाहाय। दा बेनिखायनो नोंथांमोननि साफ्रोमनिसिमबो जायफोरा पीएम किसाननि राङारि अनसुंथाइ मोनो नोंथांमोननिसिम मोनसे गुरै रिक्वेस्ट खावलायहरनाय, जायफोरा बे नैबे माखासे खामानिफोरखौहाय EKYC नि खामानि, बिनिफ्राय जोंहा पीएम किसानावहाय मा दंबावो, आधार कार्ड, बेंक एकाउन्ट लिंक, बेदि खामानिखौ नोंथांमोना मावनानै लायाखैब्ला दासिमबो नोंथांमोना मावनानै लाबानो जाबाय। बिनिफ्राय मोनसे खोथाबाव लोगोफोर, नोंथांमोना जायफोरा नंगुबै आबादारि बिथांमोनखौहाय सिगांनिफ्रायनो नोंथांमोनखौ CC सेन्टाराव थांनानै फार्मार रेजिस्ट्रि कार्ड बानायनो थिनदोंमोन नङा होमबा लोगोफोर। फार्मार रेजिस्टार नोंथांमोनखौ खालामनो थिनदोंमोन। दा नोंथांमोना खालामना लादोंना लायाखै? नोंथांमोना बे फार्मार रेजिस्ट्रि कार्डखौहाय नोंथांमोना खालामना लानाया गोनांथार। नोंथांमोना फिउचाराव बेखौहाय नांगौ जानो हागौ। जायफोरा नंगुबै आबादारि नोंथांमोना फार्मार रेजिस्ट्रि कार्डखौहाय नोंथांमोना खालामना लाबानो जाबाय। जायफ्रा खालामाखै CC सेन्टाराव थांनानै गावबागाव डिस्ट्रिक्टआव मोनफा CC सेन्टार एग्रिकालचार अफिस थाखायो। दा नोंथांमोना बेयाव थांनानै खबर लालायनानै गावबागावनि फार्मार रेजिस्ट्रि कार्डखौहाय खालामनानै लालायग्रोबानो जाबाय। दा नोंथांमोना 19थि किस्तिखौ माला मोन्दोंमोन आं बेखौहाय नैबेयावहाय खिन्थाहरफिनि नोंथांमोननोहाय। नोंथांमोना 19थि किस्तिनि फैसाखौहाय नोंथांमोना 24 फेब्रुवारियावहाय मोन्दोंमोन नङा होमबा लोगोफोर। दा नोंथांमोननि फैसायाहाय 24 फेब्रुवारियाव जोंहा रिलिज खालामना होदोंमोन। दा बेनिफ्राय जोंहा किस्ति हिसाबै लायोब्ला जोंहा मा मासाव मोनोनो, डिसेम्बरनिफ्राय मार्चनि गेजेरावहाय खेबसे, बेनिफ्राय आगष्टनिफ्राय नभेम्बर मासनि गेजेराव खेबसे, बेनिफ्राय एप्रिलनिफ्राय जुलाइ मासनि गेजेराव खेबसे। नोंथांमोना बेखौ गासैबो मिन्थिखायोआनो। बोसोराव जोंहा 6 रोजा मोननाय जायो नङा होमबा लोगोफोर, खेबथाम। दा 2,000 खरि मोनो मास मोनब्रैजों खेबसे। दा नोंथांमोननियाहाय नैबे 20 किस्तिखौहाय माब्ला मोनगोन आं दा बेखौनो नोंथांमोननो अफिसियेलि डेट जोंहा बेवहाय डिक्लेयार होखाबाय। नोंथांमोना बे नैबे पीएम किसाननि अफिसियेल साइटआव नुनाय नङा, आङो बेखौहाय नोंथांमोननो खिन्थाहरगासिनो दङ। दा बेवहाय नै नोंथांमोना नुदों जानांगौ स्क्रिनावहाय, नैबे नोंथांमोना 20 किस्तिनि रांखौहाय नोंथांमोना माला मोनगोननो, मे नङाब्ला जुन, मे जुन बे मास मोननैनि गेजेराव नोंथांमोना मोननो हागौ। हयथ' नोंथांमोना मे जुनावबो मोनगोन, नङाब्ला नोंथांमोना मे मासाव नङाब्ला नोंथांमोना जुन मासावहाय मोननो हागौ। दा बेवहाय अफिसियेलि फोसावखाबाय, बेवहाय कालारखौहाय, डेटखौहाय। नोंथांमोना बारा गोबाव नेनांला लोगोफोर। नैबे एप्रिल मासाथ' जोबनोसै, बारा गोबाव सम गैला। दा नोंथांमोना मे जुनाव नोंथांमोना 20 किस्तिनि फैसाखौहाय नोंथांमोना मोननो हागौ। आरो नोंथांमोना 2,000ल' मोननाय नङा दै लोगोफोर। नोंथांमोना जायफोरा पेन्डिं जानानै थानाय, थाबथानाय, बिथांमोनाहाय गोबां बुरजा रां मोनदों बे थांनाय प्रिभियास 19थि किस्तिनि फैसा सोनायावबो। सोरबा 20,000 30,000 बेबायदिनो मोनलाबायदों। दा नोंथांमोनाबो नैबे 20 किस्तियावहायबो सोरबाफोर पेन्डिं जानानै थाबथाबोदोंब्ला नोंथांमोनाबो मे जुन मासावहाय नोंथांमोनाबो बेबायदिनो गोबां बुरजा फैसा मोननो हागौ। दा नोंथांमोना मे जुनावसो मोनहैसिगोन। अब्ला नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजोंहाय मिन्थिनो मोनबाय लोगोफोर। बेनिखायनो नोंथांमोना पीएम किसानावहाय माखासे खामानि मावनांगौ दंब्ला नोंथांमोना मावनानै लाखाजोबबानो जाबाय। आरो नोंथांमोना सोरबाफोर जुदि गोदानै पीएम किसाननि एप्लाइ खालामनो सानदोंब्ला नोंथांमोना CC सेन्टाराव थांनानै डाइरेक्ट
एप्लाइ खालामबानो जाबाय नोंथांमोना अनलाइन एप्लाइ खालामनो नाङा दै लोगोफोर नोंथांमोना CC सेन्टाराव थांनानै डाइरेक्ट एप्लाइ खालामनानै लादो दा बेनोमोन लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअखौ गासैनोबो शेयार खालामना होलायबानो जाबाय जाहाथे बयबो मिन्थियो आरो माखासे मावनांगौ खामानिफोर दङब्ला नोंथांमोना मावनानै लानो हायो आरो जोबथारनायाव आंनि मोनसे रिक्वेस्ट दहायबा आं नोंथांमोनखौ खावलायखांखाबाय दा नोंथांमोना गोबाङानो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लायाखै बेनिखायनो नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना बे चेनेलनि गेजेरजोंहाय बेबायदिनो गोदान इम्परटेन्ट लेटेस्ट आपडेट्स मोनलांबाय थानो हायो स' लोगोफोर बिदिब्ला नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन थेंक इउ फर वाचिं सि इउ एगेन बाय बाय एन्ड टेक केयार